We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. उदांस्रि सान फालिथायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलनि फरायसालिमाफोरखौ सरखारि गनायथि होनायनि सोमोन्दै फंसे बाराव बुङैयाव खुद्रिखांदों दुलाराय बिटिआरनि सरखारि गनायथि मोननाय फोरोंगिरिफोरा। जायनि थाखाय 16 आगस्तनिफ्राय 20 आगस्तसिम 5 सानसिम बिटिआरनि गोबां सोलोंथाइ फसंथानाव फोरोंगिरिफोरा फेन डाउन हाबाफारि खुंदों। बिटिआरनि दाब दाब जायगानि गं 16 सेनियर सेकेन्डारि एबा जुनियर कलेजनि सा 327 एमप्लयिज, गं 125 हाई स्कुलनि सा 1382 एमप्लयिज स्टाफ, गं 1207 एलिमेन्टारि लेभेलनि बेन्चार सा 3940 एमप्लयिज स्टाफफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि मासबारनि फोरोंगिरिफोराबो फेन डाउन हाबाफारि खुंदों। गोलाव बोसोरनिफ्राय सोलोंथाइ होबोनायनि उनाव बिसोरनि साख्रिया दिनैसिमबो रेगुलार जायासै। सरखारि गनायथि मोननाय फोरोंगिरिफोरा आजिरा मोननायनि सम जानायनि उनावबो सरकारा जेबो राहा लायाखै। बोसोरफ्रोमबो सरकारा खोथाल' होबोनानै बिबान फोजोबनायखौ फोरोंगिरि आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायावबो गोजोननाय गैयै फोरमायदों फोरोंगिरि आफादा। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोनसे फेलें सरकार होननानै दुलाराय बिटिआर सरकारि गनायथि जायै फोरोंगिरि आफादा लोगोसे प्रमद बर'आ बिटिआरखौ सालायब्लाबो हिमन्त बिश्व शर्माया साबिखौ लाखिनानै दोनो होननानै अजद दैखांदों फोरोंगिरि आफादा। कोअर्डिनेशन कमिटि फर नन प्रभिन्सियलाइजेशन स्कुलर उद्योगाव बिथांमोननि बानजायनायाव जों दिनै फेन डाउन हाबानिफ्राय गोजानाव थानाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जोङो गुट्टै बिटिआर ओनसोलनि जिमानखिनि बेसरकारि स्कुलफोर दङ बे सरकारि स्कुलफोरा फालिनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो सरकारखौ मिथिहोनो लुबैदों जे जोंनि ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोलाव दिनैसिम मानो स्कुलफ्रा प्रभिन्सियलाइजेशन जायाखै आरो जुदि प्रभिन्सियलाइज जानायाव माबा मोनसे बिखंगथि दङब्ला बेखौ सरकारा थाबैनो बिबेचना खालामनानै मावफुंनानै होनांगौ। जितु बिटिआर सुक्ति 2020आव 6.3 क्ल'ज लानानै फैबाय बे क्ल'जखौ इमिडियेट मावफुंनायनि खामानि मावनांगौ आरो जोंनो थार बिजिरनाय होनांगौ। जों फोरोंगिरिफोरनो थार बिजिरनाय होनांगौ। जोंनि फरायसा समाजफोरनो फरायसानि न'खरफोरनो थार बिजिरनायखौ नांगौ। जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो समाजनो सुबुंनो थार बिजिरनायखौ होनांगौ होननानै जोङो दिनै बे फेन डाउननि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकार बिथांमोनखौ जोङो फोरमायहरदों। दा बे बेलायाव जोङो फेन डाउन लानायनि बेलायाव जों बेखौनो फोरमायबावगोन जों थांनाय 10 तारिखआवहाय क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल लादोंमोन। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो बुंदोंमोन 15 आगस्टआवहाय हिमन्त बिश्व शर्माया पेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियलाइजेशन खालामनायनि एबा सरकारिकरन खालामनायनि माबा मोनसे हाबाफारि बिथांखि लानानै जोंनो फोसावना होनांगौ आरो फोसावना होआब्ला जोङो बिनि जंगि आन्दोलन खालामनायनि जों बिथांखौ हुंखारदोंमोन आरो बे आन्दोलना दिनै स्टार्ट जाबाय। दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय। जोङो जोंनि मोन्थायखौ मोनागौ मानि जों बे आन्दोलनखौ खालामबाय थागोन। बेखौ जोङो दिनैनो प्रमद बर' बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जोङो बे बिथानिफ्राय जोङो बुंहरदों जाहाथे बिथांमोना थियारि जानानै था जोंनि आन्दोलनखौ नायनोब्ला। এই ক্ষেত্ৰত চৰকাৰখন যে বহুত আমাৰ প্ৰতি অন্যায় কৰি আছে আৰু আমাৰ শিক্ষক সমাজলৈ তেওঁলোকে এটা বেয়া বাৰ্তা পঠাইছে এইটো পৰিলক্ষিত হৈছে। তেওঁলোকৰ মনৰ যিটো হেমাহি বাকীবিলাক যিবিলাক আমাৰ ইয়াৰ পূৰ্বে চৰকাৰী হৈ গ'ল তেওঁলোকক চৰকাৰী কৰাৰ দৰে আমাকো চৰকাৰী কৰিব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ আৰু চৰকাৰলৈ মই বিনম্ৰভাৱে অনুৰোধ কৰিছোঁ যাতে মৃত আত্মাখিনি বা বৰ্তমান ভুগি থকা আমাৰ শিক্ষক সমাজখন তেওঁলোকক যাতে মুক্তি দিয়ে আৰু কম দিনৰ ভিতৰতে আমাৰ এই সমস্যাৰ সমাধান কৰি আমাক উপযুক্তভাৱে তেওঁলোকে বিবেচনা কৰে এইটোৱেই তেওঁলোকৰ ওচৰত আমাৰ প্ৰাৰ্থনা। কিমান বছৰ আছে স্যাৰ আপোনাৰ? মোৰ আৰু 1.5 বছৰ আছে আৰু লগতে যিখিনি আমাৰ আত্মহত্যা কৰিলে কিছুমান মৰিলে বেমাৰত ভুগি আৰু লগতে এতিয়াও মোৰ নিচিনা বা আৰু 3-4 মাহ থকাও কিছুমান শিক্ষক আছে আমি গম পাওঁ। গতিকে এটা ডাঙৰ ন্যায় কৰা হ'ব অসম চৰকাৰে বা আমাৰ শ্ৰদ্ধাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই, কাৰণ তেওঁৰ হাততে সকলো চাবিকাঠি আৰু তেওঁৰ হাততে সকলো আইন ব্যৱস্থা। গতিকে তেওঁ কেনেভাৱে পাৰে আমাক অতি কম সময়ৰ ভিতৰত এই ন্যায়খিনি কৰি আমাক আমাৰ যিটো ব্যৱস্থা প্ৰাধিকৰণৰ ব্যৱস্থা এইখিনি কৰি দিয়ে যেন তাৰ বাবে মই তেখেতৰ ওচৰত অনুৰোধ
কৰিছোঁ।